जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2023 मायथाइयाव जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि मिशन बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि गामि होननाय मोनसे थांखि जों मोनसे फोसावनानै 2023 मायथाइयाव जों जागायदोंमोन। बेनिफ्राय जों जागायबोनानै थांनाय बे 2 बोसोराव जोंहा गोबां गामिफोर हाबनो गामिफोराव बे मिशनखौ लानानै थांनो एसे आद्रा थाबावनाय दङमोन। दा बेखौ फोजोबथारनांगौनि मोनसे असिलायै आरो थांखिजों जोङो फिन खनसेबाव बेखौ जों कन्टिनिउ खालामनाय जादों। देग्लाय 2025 मायथाइ ओमफ्राय जोंनि दखरा आफादफ्रा बे मिशनखौ लानानै जोंनि गामिफ्राव थांना गामिखौ साखोन सिखोन खालामनाय, लामा दानस्रायनाय, गिर्जा थानसालि, जोंनि मन्दिरफोर, स्कुलफोर बेफोरखौ एसे साखोन सिखोन लाखिनाय आरो बेजों लोगोसे दसे सम माने साहा लोंनो जिरायनानै रायजोजों मोजां गाज्रि एसे सावरायलायनायनि मोनसे खाबु जों बे मिशननि गेजेरजों लानाय जादों। दा थिग बेबायदियैनो दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबिसिनै नैबे सोमलिगुरि गामियावहाय बे हाबाफारिखौ देग्लाय जागायफिनदों आरो बेयावहाय फैनानै बिथांमोननि रायजोनि समाज आफादनि दैदेनगिरिफोर, माइनाव आफादनि दैदेनगिरिफोर लोगोसे गामिनि रायजो राजा साफ्रोमजोंबो बे गामिनि कमप्लिट थासारिफोरखौ एसे बुजिलायनानै बोरैहाय समाधान खालामनो हायो बेफोरखौ जों एसे सावरायबाय। बेवहाय मेनलि जों सावरायनाय जादों जोंनि गेजेराव जि मोनसे खोमसि फोथायनाय, बे खोमसि फोथायनायखौ गैया खालामनांगौनि थाखाय जों सावरायनाय जादों। जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों बन्द' खालामनांगौनि थाखाय बेवहाय जों सावरायनाय जादों। रांखान्थि बिथिङाव जों गावखौनो बोरै एसे जौगाखांहोनो हायो बे बिथिङाव जों सावरायनाय जादों। लोगोसे जोंनि फरायसाफोरनो बोरै गुन गोनां जों सोलोंथाइ होनो हायो आरो बे फरायसाफोरखौनो फैबाय थानाय समाव जोंनि जाथिखौ दैदेनग्रा, जोंनि हारिखौ, जोंनि स्टेटखौ, नेसनखौ दैदेनग्रा साफा साफा बोरैहाय माने दैदेनगिरि जों बानायनो हागोन, अफिसारफोर जों बानायनो हागोन, बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों सावरायनाय जादों। आं बे समाव बे सोमलिगुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दखराया फोरमायदों जे गिबि बे हाबाफारिखौ बेवहाय लानो थाखाय थिग खालामनानै खबर हरनाय लोगो लोगो बिथांमोना खोब माने सांग्राङै ओंखारबोदों आरो बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियावबो बाहागो लादों। लोगोसे जोंनि मोजां गाज्रिखौ सावरायनाय समाव फ्राय गामिनि साफ्रोमबो बाहागो लादों आरो बेवहाय गामिनि जिखिनि थासारिफोर बेफोरखौ बिथांमोना फोरमायनाय जादों आरो बिनि समाधाननि सुत्रफोरखौ जों एसे नागिरलायनानै फैबाय थानाय समाव जों बोरैहाय आरो साबसिन बर' हारिखौ मोनसे मास्टार रेस दानो थांनायाव बोरैहाय जोङो जोंनि रलफोरा बोरै जागोन बेफोर गासैखौ सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेखायनो आं बे सोमलिगुरि गामि आरो लोगोसे डिमाकुसि दखराखौ आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव जिखिनि आद्रा थानाय आरोबाव गामिफोर थागोन बे गासै गामिफोरखौ हाबनानै जोंनि मेसेजखौ, जाथि दानायनि माखासे मेसेजफोरखौ जाहाथे जों होलांनो हायो, जोंनि गामिफोरखौ साखोन सिखोन लाखिनायनि मेसेजफोरखौ जों जाहाथे होलांनो हायो, बेखौनो दखरा आफादखौ खावलायबाय। आरो जोबथारनायाव फिन खनसेबाव बे सोमलिगुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे मोनसे परिबेसखौ जोंनो होनायनि थाखाय आं साबायखर बावो। दिनै 25 फेब्रुवारि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि गामि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिखौ जोङो नैबे दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सिमालुगुरि गामियाव जोङो खामानिखौ जोङो लाबाय थादों एबा जोङो साखोन सिखोन खामानि जों लाबाय थादों। बे जोंनि गामि जिथु उद्देश्य, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोंनि गामि मावथांखिखौ जोङो थांनाय 2023 मायथाइनिफ्रायनो जों दिनै मावबोबाय थादों। जोङो थांनाय बोसोरनि सिगाङाव जोङो डिमाकुसि हालामाव जोङो 63 जोंहा बर' गामि दङ। जों बै बर' गामियाव जोङो दखरा आफाद हिसाबै
जोङो 70% जोङो मावथांखिखौ जों मावजोबनो हाबाय। दा दिनै जोङो आद्रा थानाय खामानिखौ जोङो नैबे 2025 मायथाइयाव जोङो दिनै 25 फेब्रुवारि सानाव जोङो सिमलुरि गामियाव जोङो मावजेनबाय। दा ओंखायनो जोङो नैबे जोंनि गामि थांखियाव जों मोननैसो उद्देश्यखौ जों लानानै जोङो खामानिखौ मावलांबाय थादों। आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो दखरा आफादा दिनै जोङो खामानिखौ मावबोदों। बे जोंनि गामि थांखियाव जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय, गामिनि थानसालि, फरायसालि एबा गिर्जा बायदिसिना जोङो फसंथानफोर आरो लामानि जिथु हाग्रा बंग्रा थानाय, बे जोङो बेफोर खामानिखौ जोंनि गामियाव जोङो लोब्बा लानानै जों हाबाफारिखौ लादों। आरो जिथु जोङो जोंनि गामि होननाय लोगो लोगो जोङो जोंनि गामिखौ जों साखोन सिखोन खालामनांगोन। जोंनि फरायसालियाव थानाय हाग्रा बंग्रा, साखाथियाव थानाय थानसालि गिर्जारि मन्दिरफोराव जोङो साफा खालामनांगोन। बेफोरबायदि उद्देश्यखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो दिनै बे जोंनि गामि हाबाफारिखौ जों दखरा आफाद हिसाबै मावबोबाय थादों। आरो जोङो बे हाबाफारियाव लानायाव जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो मदद मोनदों एबा हेफाजाब मोनदों। जिथु बे हाबाफारियाव जोङो लानायाव जों मदद मोनदों। बेखायनो जोङो दखरा आफादनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो गामियाव जिथु जोंनि गामि जाना थांबाय, बिथां मोनफ्रोमबो गामिखौ आङो साबायखर बावदों। मानो होनना बुङोब्ला दखरा आफादा जोंनि बे गामियाव जों मावबोनाय बे हाबाफारियाव जोंखौ मदद होबाय। आरो दिनै जों सिमलागुरि गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे लानानै गामिनि रायजो राजा, जोंनि गुदि इउनिट आबसुनि बिबानगिरिफोरा जोंखौ मदद होदों। आरो जोङो दखरा आफाद हिसाबै जोङो दिनै साफ्रोमबो बिबानगिरिया फैनानै नैबे खामानियाव मावदों। जोंनि समाजाव जौ लोंनाय, ड्राग्स जानाय बेफोर बांबोनो हमबाय। बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै जोङो दखरा आफादफ्रा गामि गामियाव हाबदों। आरो जों बुंदोंबो, फरायसा फरायसि आरो दिथागिरि बिमा बिफाखौ बुंदों जोङो, जाहाथे बिथांमोना जाहाथे गावनि गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै लाखियो। बेखौ जोङो जों समाजाव जाहाथे बेरेखा जेनेबा इनफ्लुयेन्स खालामा, गोहोम खोख्लैया गाज्रियाव, बेखौ जों मोजाङै जों लाबोनो थाखाय नैबे समाव जों बेफोरबायदि खामानिखौ मावदों। लोगोसे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि बिबाङा बांबोगासिनो जोंनि बर' ससाइटियाव। बेफोरखौ होबथानो थाखाय, बेफोरखौ जों मेसेज होनो थाखाय रायजो राजानो जों दिनैसिम बे जोंनि गामिजों हाबाफारि एबा मावथांखिखौ लानानै जोङो हाबबोबाय थादों। आरो जोङो इयुनाव बेफोरबायदि खामानिखौ जोङो हाजासिम जों मावलांबाय थागोन। जोंनि बर' समाजनि थाखाय जोङो मोजां मोजां हाबाफारिखौ लानानै जों मावबोबाय थादों। आरो निस्सय बेफोरबायदि हाबाफारि लानायाव जोङो 100% जों जाफुङाखैब्लाबो जोङो जोंनि जे एसे एनै जों मोजांखौ जों मोननो हादों। आरो जोङो फिडबेकखौ जों मोजां मोनदों। जाहाथे उन्दै बैसोआव हाबा जानाय बिथां माबाफोरखौ जोङो अनजिमाखौ जोङो खमायबोनो हादों। आरो जौ लोंनाय, ड्राग्स जानाय गथ'फोरखौ जोङो एसे एसे खमायबोनो हादों। आरो जोङो दखरा आफाद हिसाबै जोङो बिथांमोनखौ जुदि गाज्रि खामानियाव लिप्त थानायफोरखौ जों हमदोंबो। आरो जोङो जिथु ड्राग्स जुवा अन दा स्पट जोङो हमनानैबो दखरा आफादा जोङो फोजोबस्रांदों। आरो जोङो जेसेबां खामानिफोरखौ जों मावलांबाय थानो हागोन, बेखौ जोङो दखरा आफाद हिसाबै मावगोन। आरो बेफोरबायदि खामानि मावनायाव जाहाथे दिमाकुसि ओनसोलनि बर' गामि रायजो राजा नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिफोरखौ एबा हेफाजाब होगोन, बेखौ आं खावलायदों। मानो होनना बुङोब्ला दिनै समाव जोंनि बेफोरबायदि फरायसालियाव थाङि द्रप आउट स्टुडेन्ट बहुत जाबाय। बेफोरखौ जोङो नोजोर बोगासिनो दङ। जाहाथे जों बिथांमोननि न'खराव थांनानै जोङो दिनै न'खर न'खर थांनानै दर टु दर थांनानै जोङो बिथांमोननि पेरेन्टसफोरखौ लोगो हमनानै, फरायसाफोरखौ लोगो हमनानै जोङो बुंहैनाय जादों। आरो बिथांमोनखौ जों मोजां अबस्थायाव जोङो लाबोफिननो हादों। बेजों लोगोसे जोङो दिनै जोंनि गामि थांखियाव जोङो गावगायनि साखोन सिखोनखौ लाखिनो थाखाय जोङो बेफोरबायदि मिटिं एबा जोङो हाबाफारि लानानै जोङो रायजो राजाखौ जोङो बुंबोदों। आरो बेजों लोगोसे गावनि देहाखौ जों मोजां लाखिनो थाखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों बेसे होदों। जुदि गावनि देहायानो जुदि मोजां गैयाब्ला, जोंनि गावनि थासारिया जुदि मोजां नङाब्ला, जोङो खामायनानै गावनि गथ'खौ जों लानानै जोङो बोरै थांना थागोन। ओंखायनो जौ लोंनाय, ड्राग्स जानाय बेफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो मोनस्नि पइन्टसखौ लानानै नैबे जोंनि थांखियाव जोङो हाबबोबाय थादों। दा बेखायनो खावलायदों जाहाथे जुदि जोङो उननि हाबाफारियाव जिथु जोङो दंबावो, जोंनि बर' गामियाव जोंहा 70% जोङो दखरा आफाद हिसाबै जों मावफुंबाय। दा बे इन फिउचाराव आरो जोंनि उननि हाबाफारियाव जाहाथे मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा जोंनि बुंनाय लेखा नोंथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन, बेखौ मिजिंथिनानै आरो दिनैनि जिथु आंनि बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ।